हाय लोगोफोर माबोरै दं? नै आं दायो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै जोंहानि बिफां साहायाव ओरैनो जिरायबाय थादों आरो जिरायनायजों लोगोसेनो आङो भिडिअबो खालामनो बिराद गोसो जाबाय आरो बिथिं दै मेचिन सालायबाय थादों जाहा मामाया हि सुगासिनो दङ आरो नै न'आवबो बिबारफोरा दायो सानजौफु जानायखाय जा मोजां बारखादों। बे बारनायखौ नुनानै गोसोफोरा बिराद गोजोननाय मोन्दों आरो गोजोननाय मोननानै आं भिडिअ खालामनो गोसो जानानै आं खालामस्राबाय। बे नै दाबाबो जोंहा ना कार्टननिसो बेफोरबो ना कार्टनफ्राबो मोनसे मोनसे हाबायाव फैयो आरो नोंथांमोना साननो नाङा जे आंहा फुल टाब गैया मा गैया आं फुल गायनो हाया होननानै जिखुनु मा मोनो बिजोंनो गायनांगौ। जोंहा ओरैनो बाल्थिं गोबाय मोनबाबो गायो आरो मा होनो बथलफोरखौबो हास'नानै बिदों गायो आरो बेखौ गायग्रा जोंहा आंलाय गाया बाजै गायो आरो जोंहा बाजैया बिराद फुल गायनो मोजां मोनो। बिनि बे फुल बाउन्डारि सिङावनो आरो आङो फानलु किं सिल्लिबो गायदों। नै बे किं सिल्लिया फानलुआ आंनि आरो दा आं नोंथांमोननो देखायगोन आं फानलुखौ माबायदि गायनाय। नै बिबारबो लाहांदोंसै फानलुआ। आं एप्रिल मासाव गायदोंमोन बे फानलुखौ नोंथांमोनहाबो गायोबाला एप्रिल मासाव गायनो हागोन। नै आं बेखौ माबायदि गायदों बेयाव हा सोबाय आङो। हा सोखांनायनि उनाव जोंहा मोसौबो फिसिखायो नालाय मोसौ फिसिनायखाय आङो बेयाव खिनियाव बे ससे खिनियाव आरो सिंनिफ्रायनो सोबोआखै नैबे सानिखौल' मोसौ गोबोरखिजों मिक्स खालामनानै आं बे फानलुखौ गायदों। दा नै थायसिगोनानो बे फानलुआबो बिराद प्रफिट होयो मानसिनो। नोंथांमोनहाबो गायनानै ला। बे फांसे बिफाङा मोजाङै जाया जानांगौबा 1500 2000 गाहाम फैसा होयो आरो जगायनानै नोङो फानोबाला। थाइथाम फिथाइयावनो दाथ' फानलु फब्राया 10 थाखाखा नालाय बिराद फिथाइ थायो बेयो थाइसे थाइनैल' नङा। बे जेरै थांग'बायबाथाय आरो फिथाइया जानला मानला दंफाङा थैया आरो बारिबा फारला हिसाब फानगोन होननानै आं नै फानलुखौबो जि गोजो गायनानै लाखादों। नोंथांमोनाबो गायोबाला बे मोसौ गोबोरखि हारि न'आव दङब्ला बेफोरखौ होगोन आरो बे जों फानलु गायोना जोंहाबो फानलु खेथि खालामदों दायो। जोंहा फानलु गायखायो होननानै फानलुफोरखौ खेथि खालामनायनि फानलु बे इउरिया हासार हारिफोरखौ होयोबाला फानलुआ बे फानलु फब्राया गोबाव थाङा आरो साननै सानथामावनो सेवलाङो। ओमफ्राय जोंफोर बेबायदि अर्गेनिक गायनायाबा हले हप्तासे जाबाबो हप्तानै जाबाबो बेयो राफुलांबायसो थायो। बेयो मालाबाबो सेवनायाव गैया आरो आं मा होननानै बुंबावनो नोंथांमोनजों लोगोसे आं बे जोंहानि फानलु फुलखौनो खिथिनानै आं बे भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफाफिनगोन।